फिसा फालो होननानै आंनो चेलेन्ज नांदोलै दे नों जासन नों जा फिसाबा होननानै बुंबाय जाना लाबाय मोदैयानो ज्राम ज्राम गोरलैना दा रोंखो आं इदिबानोथ' दुखु मोनो भिडिअखौ आङो खालामो ओमफ्राय माबाखौनो थुवाला रेकर्डखौनो थुवालासो ओरैनो भिडिअ फुखिबाय थायो आङो मानो इदि जायो थायो आङो दिनै खानसेल' नङा इदिनो जाबाय थायो आं फाग्लिसो स' हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै मा जागोन नोंथांमोननो खोन्थालांनोसै मा जानोखाय बर'बाथ' थांनो गैया थांनो गोसोमोन हदायबो थांनो हाया नालाय थांनो ओमफ्राय आं मा सानदोंमोन आं माबा मोनसेथ' सानदोंमोन आङो नोंथांमोननो बुंगोन सानदोंमोन आङो साननानै थाबाय आं बार्थडेफोरखौ ओमफ्राय आङो दायो साहा नायनोल' साहा लोंखोमा आं खनसे ओमफ्राय आरो खनसे आइया लोङोनो ओमफ्राय दायो बेखौनो होनानै फैनोसै ओमफ्रायथ' दा जेबो खालामनो गैथ'ला ओमफ्राय गासैबो फुजायानो जोबजोब्बाय लोखि फुजा दुर्गा फुजा गासैबो फुजायानो जोबला नै दाखालिसो पिकनिक फुजायाबो जोबलांबाय जोंनिया ओमफ्राय मा खालामना थाबावनो ओमफ्राय हिसान सोंनो दोङो हिसान सोंनांगोन हि दानांगोन दुखिया जादों फैसा गैया जादों बेखायनो हिसान दानानै हिखौ फाननोसै आं साख्रिबोथ' मोनला भाख्रिबोथ' गैला बेखायनो हिसान दानानै हि दानानै फाननोसै नोंथांमोना बायनो गोसोबा आंखौ कन्टेक्ट खालाम लोगोफोर आं फार्स्टआवनो दुगैना लाग्रोनि आरोना ओमफ्राय दुगैनानैसो आङो बिराद ओंखामबो उखैदो ओमफ्राय ओंखाम एसे जाना लानि ओमफ्राय मावनांगौखौ मावनोसै आं फुङावनो सिखारनानै न'फोरखौ सिबग्रोनानैल' लादोंमोन ओमफ्राय आं दुगैग्रोना लानोसै नै आं ओंखाम जानोसै दायो हेलांसिदो मटर बेनि उनाव ओंखाम फालौखौनै सोरनिबा जाखान्दासो बाव बेखौनो जानोसै ओमफ्राय बरिया हिट जादों दा बारा गोखा गैया आरोना नङाबा बाय बोरैबा खास्रा गोखा मोनो ओमफ्राय दा बिदि गैया जाथ'वाखै गोखा जाबना लानि लोगोफोर जोंहानि गेस सौखाया बिराद लेथ्रा जाना दं आरोना बेखायनो आङो बेखौ दिनै हुगारनो नागिरदो ओमफ्राय नै गाइखेर फुदुंदोंमोन गाइखेराबो जाबाय दाथ' जि खस्थ' हुगारनानै आं साफा खालामजोब्बायना ओमफ्राय गाबोननो नायफिनदै अबस्था इसनाथिं खालामना दोनजोबगोन इसोरो नै जोंहा बेदोसो खानसि होयो सोरबा माजों खानसि होयो जोंहा हांगारजोंसो होयो नै हांगार ओमफ्राय सालिना लाबा मोजां जायो आरोना बरिया जायो होनो ओमफ्राय बेफोरबायदि हांगार फेथरफोरखौ गोरा जानायखौ हुख'नायाव मोजां जायो ओमफ्राय आं खानसि सुनांगोन दायो नै जाखांनायनि दासो नाय जि समायना जोंख्लाबलायनाय नुबायलै गेसआ दिनैफोर खारनो नागिराखै हुख'दोंमोन आङो गोसोम खारनो नागिराखै कालार फोननाबासो मोजां नुगोन जों साहालाय नुबाय ओमफ्राय दायो साहा फुदुंदो जाना हाजिरा खासि दङ नायन' ओइ नै जोंहानि हाजिरा खासिया माइरं जावगासिनो खदाय माइरंखौनो जावदे इमान माइरं जादों ना नोंस्रा इमान ओंखाम जादो नोंखौ आं जावनाय नुबायानो थादो दखन बेसोरा हारसिं जावगायाखै दायो दसे थाना जावना फागोन र' आं बस्थासे दाखालि ओरैनो जावनानै नायफ्लाबाय आङो खर' माखासेयाव गथाय माइरं हाबसोना लादो नै सा नै ना देलाय बावासो आं बेसरबारियाव फट' थिखांनो फैदों नै जा बेटाया मा होनदों आं खिदो नासुदो रिजार्भआव थाङानो रिजार्भआव थांगोन होनना बुंबाय थानायनि हामा मोनसोदो जोंखौ आयै हाबाब मा जादों কি হয়েছে मानो रिजार्भआव थाङा नोङो हा थाङानो थाङा रिजार्भआव थांगोन थाङा मानो
Abuku lain, ini labu dulu ada. Zedang awu dulu kejadian cakang itu. Nang dulu kejadian gitu. Nih bisa aja macam debet aku sih bodoh debet aja mana son. Heh. क्या है ये? boleh paling sih bisa kan apa malik deh susah kan saya terus apa nang hah karena nang dini karena deh nih lama jika nih tinggal tambah kumari kata mendingan arna deh tinggal tambah tampur mendingan ari tinggal tambah jangan no mendingan solo let's go beta meni school meni ya cinang bah nah beta solo hai thangsei ibu dulu ke sana indai just deh ibu dulu ke sana indai just deh bagawa hai dulu ke sana hai thangsei ai besok cinin pelai lai pena nih emte nih opai bempe nih mau pisle nih thangna maya pisle nih dengo thangla niir sih juga tuh mau thang apa itu mau thang apa ini maya pisle nih dengo kaya yuk pisle nih hah Nah guys, manjengnya naring jana buhut lu gitu benar nah, kayaknya deh nih. Ini terus kena kayak semoga kayak biasa sebelumnya be. Nah, jengnya naring jana nane, oke, bihor teman, oke dari ke hana langnya tak kayak bilai ini, bayi orang mana, isu nurdang pun nurakai, jenama Madam Sulika kayu kak, oke dari ke lain, mana dia mana? Oke lain aja, oke. Lokainan porya aram sih jani sih ada fildo. Bang ini memang naman power ganang nuhur made. Kedai dompong bedeng lele guys mansera bak kedai dia balang pai ni lah. Omprai ni kedai dompong denga, thaijo dompong denga, litukor dompong denga, omprai nareng dompong denga, khantal dompong bedeng ara. Yaw gede mansai ni nodeng mana. Omprai jeng nuakai, jeng jonom jai tai bauna gila. Thangbai. Omprai nei dai biaw boiler ni no banai deh, boiler farm. Omprai nih wah makasih kehendak dan baik. Ini emang kerja sih mana? Lama yang gufur semua. Oh, dah kali jengzan ya, buat gufur mana mereka kerja dang demen. Nih jengnya nareng jagra pura, guys man. Ini. Hello bitang adi ni sefai deh ini. Omprai ibu payah mana ada beli kayak kopi sana link deh. Bisa langsung. Aja kali nula. Nih jengnya sula lem gasine. Out nih mansipur ke linggali tanya. Indo, besarnya tahun tahu bena lah, emre, dah kami ini maba pergi menjana lah, emre di sini sengkeci, lingkap lana wai dulu, nareng jane. Oh, mana jaga dulu le. Sengkus lab tu. Emre ni Korean ni pre dak le los wai deh mun pai dia, ibu nareng menjak mana jeng menjaya ni senyap emre kita ye. Bayi siapa itu nih Korean nih pernah ini, itu siapa itu? Udah nih lem gas ini sana lo ready sih. Pada serba perjalanan ke sebelah. Di belas serah gue coba nggak? Gue kakak gue kelah. Ke kano? Tasya gue kamu mama tigre krip. Mama mana kali polio menjaganya. Polio menjagi kayaknya. Tigre siapa yang kain doang naik mama gitu mencatat gitu men. Ini nih tigre krip sih. Nah guys man, kan sekali masa demi tiga mundur dulu ya balik, kuat ini mundur dulu ya pak. Emang siapa lo nane? Mang de challenge nang dulu. Deh nung za siapa nih bumbai, sana lah bay meriana seram kerlele. Nih lah kalau. Kalau di pun kurang puncak. Ndo, nune siapa? Yang bay siapa? Kinde besangkara. Nah guys man, guys nơi sungnya nareng Mai bra bang ai lu. mom tay thế này ima wai mày cặp bao sanu hết thế này không Hello guys. guys hello. Nơi xích cái đó hạ khang được. này nareng hagas Finally, nih. Kok bersih kerja ini kerja apa temen kak? Bila kurai dina ori. Panel dan deh foto cakap. Yon. Para dari mama sana babu. Lugu sih teman sekarang. mày bị chứng hai bay thả đơ mulika bị thằng à Mata gurung pradas zai. Nei nang thang, gue tau si mani janu ba fai. Nih guys man, dialog guys ini sungkriya tuh ke ini rada sih. kurang kayak
हाग्रा बिदैयानो गोलैबाय नामाब्रा नांगौ मा मोननानै आं हले आलुखौ संनांगोलै खावसे लाय इखौ सुदों लागोन दे लागोन लाय लानोबा लाय लागोनबा मोनबा खुदियासो बांसिन गस्रायहाय नै खुदै गबायनो खावसे बोब जागोन दे खुदियानो र' बैलांलाय आंनिया सुनि रम्बा नोंसा खारै नामा ममतान फाननांगोन ना आं बेनो जागोन खोमा सोरबा गुटि लाङो खायनो गुटि लांनो मा लांनो गुटिखौ जागाय ना दे उन्दुनाय बिसिनायाव लानांगोन मा फैसा जाना थायोनो मा बिदिनो नांसिगोन आरो आंखौ लाबाय थानांगोन नामा ओरै खनसे लाबोनोसै साराउन्डिंस ला जाबाय होखानोसै आं नोंसोरनिखौ नै संख्रिबा नांदां नै जाजोब्बाय गथ'फोरा आंखौसो लुगै होसोदो नोंथाङा लास्टाव गोथाव आंनि फालवाव जि आखाइया जि आलौबायबा दा रोंखो आं फाला खालामखाबाय नांगौबाला आइनि जिरै बरिया हिट जादों न' बेखौ नांबावगौबाला आं नोंसोरनो माने थफ्ला बोननानै दोनबाय जोङो इनियावनो बोरमाफोरा जाथों लोगोफोर जाखांबाय जोङो जि गोथाव जाखानोमोन ना बा बयबो टेस्टि नांदोंमोन ओमफ्राय आंबो बाहाय बारा जालायलायबाय फानलु माखासे होनानै बिराद आलु लायदों आरो ना ओमफ्राय जों दायो थांनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ जाबायानो थांसैयानो मुलिकाखौ दिनै सिङाव मेक' गानाखायबाय दा ओइ नोंसोर खानिया